गासैबो एक्सिसखौ नायनो नेदों। आयौ हेलौ हेलौ ओइ एक्सिसफोरखौसो नाहरजोबा हनै केमेरा सादों नै खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आङो दिनै भिडिअखौ नैबे ब्रिजनिफ्राय जागायनोसै। सान्दुङाबो बिराद गोसा, ओमफ्राय गय जानायाथ' हाथाया माराम जाखाबाय। ओमफ्राय नैबे ब्रिजआनो जाहैबाय बिटिनि टु देवस्रि बारग्रा, ओमफ्राय ओरैहाय फाथाबारिबो थांजायो 6 नाम्बार जानानैहाय। दा दलां जाबाय नालाय जों बिजों डाइरेक्ट फैबाय आरो। ओमफ्राय जोङो थांगोन जाहैबाय दिनैहाय मालिबिथा। बियो जाहैबाय थाख्लाय ब्रिज। ओरैबायदि मोजां बानायबाय नै, दाखाल दै देनानैहाय बायबायमोन होनना खोनादोंमोन आं, ओमफ्राय दा बानायफिनबाय नै नायदो। ओरैबायदि जलंगा नै, बाब थाख्लाय दै बियो ओरैहाय भुटान रायजोनिफ्राय बोहैबोबाय, बेनो थाख्लाय दै जाहैबाय। गय जानाया थाबथागासिनोलै। ओमफ्राय जोङो थांगोन जाहैबाय दायो मालिबिथा। बा गोमबावनो थगथा होलाय जाबावदोंसो आरामनो। नोंथांमोना दहायनि दालांखौ सोंनो हागौ बिजों थांजायोना थांजाया होननानैहाय, नाथाय आङो नोंथांमोननो खोन्थाहरनो ओरैहाय बेंटल एरिया आरो ओरैहाय तिनालि सान्तिपुर एरिया गासैबो ओरै आइफवालि दि जाब्रां ब्रिजजों बारनानै डाइरेक्ट सिदा फैनानै साख्ला लामलाय एकदमबारे साहा दावखोबाय था। साहा दावखोनानैहाय दद्रा दखान मोनगोन, दद्रा दखाननि साहा हाख्ला दखान मोनदों, हाख्ला दखाननि साहा एकदमबारे 6 नाम्बार गामि गेजेरजों फैनानैहाय बेजों फैबाय थायोब्लानो थाख्लाय दालांखौ मोनफैगोन नोंथांमोना। आरो नोंथांमोना बेजों कारलाबो गासिबो बारबोजोबनो हागोन, गोजाननिलाबो। दा जोङो लकेसनाव सफैबाय, मालिबिथा बाजार रायजोफोर। बेनो नै सिं न'फ्रा गाहायनो। बाजारा बुधबार दिनावसो जायो दे। ओमफ्राय नायदो सोरगिदिंनो नै बाजार दिनाव फैफेरनाय जायाना, ओंखायनो दिनै देखायबाय आरो नोंथांमोनहाय मा मा मैगं मोनो नै एसे देखायनोसै। दाबोबा हाथाय दिन नङा जाहैबाय, हाथाय दिनाथ' बुधबारावसो जायो गासैबो मैगं बाजार। दिनैथ' सानडे 27 थारिख। बे जाहैबाय टिकेट काउन्टार। ओरैबायदि ज' जाजाय टिकेट दानलागासिनो नै। माथो पस्टारालाय गोलैखो ओरैबायदि टिकेट होगासिनो दङ। बेसे लादों नोंथांमोन टिकेटआ? टिकेटफ्रा बेसे? गाहायावहाय 50, गोजौआवहाय सेराव 100। दे खम दामावनो फानदों। मानसियानो जायाखै। दा सिङाव हाबबाय जोङो, खिन्थु जोंखौहाय फ्रियावनो सोबाय दे। जों सानैजों हाबबाय नै फ्रियावनो, इउटुबार हिसाबै सोबाय खोमा। जों बर'नि मुंदांखा आर्टिस्ट मनालिसा एक्ट्रिसआ दायो सफैबाय। ओमफ्राय दा लासै थांदिनि। माखासे ट्रफिफोरखौहाय लानानै राउन्ड गिदिंसिगोन आरो लोगोसे बर'नि आर्टिस्टफोरखौ ट्रफिखौ एसे देखायनोसै। बे जाबाय देरहानायनि जाहैबाय, ओमफ्राय नैबे जाबाय जेननायनि। दायो ट्रफिखौ लानानै फिल्डखौ राउन्ड गिदिंगासिनो दङ। दासो सुरु खालामदों। नायनो हागोन नोंथांमोना नै रायजोफ्राबो नै ओरैबायदि दङ नै। ओरैबायदि जाबाय नै मानसिया। एक्ट्रिसखौ नायग्राफोरा नै गासैबो एक्ट्रिसखौ नायनो नेदों। आयौ हेलौ ओइ एक्ट्रिसफोरखौसो नाहरजोबा हनै
केमेरा सादों नै एसे मोजां खेबथाबनाया दा रोबांल' आरोखि रायजोफ्रा रायजोफोरखौबो नुबाय साफानो जेननाय आरो देरहानायनि ट्रफिखौ नायना लादो प्लेयार प्राइजबो दंलायो आरो सिलाबो बिराद गिदिर जोबखांबाय ओमफ्राय ओरैबायदि गरमबो जाबाय गोलोमबो जालांबाय नै दासो नै सायख्लुम ओरैबायदि सान्दुं जाबायमोन माला थोआ जायोलै एफा साफा थफे जोङो MP जयन्त सारबो सफैबाय नै बे समाव दिनैनि जोंनि जिथुनाखि ब्रेन नकआउट दायो मोजाङै नायनानै लादो जेननाय आरो देरहानायनि ट्रफिया बेनो जाहैबाय नै गेस भुटान से है दावा पेंजर सर जनरल सेक्रेटारि अफ भुटान इंडिया फ्रेंडशिप एसोसिएशन बिफा गेलेफु गोजोननाय थाबाय सारनिसिम एसोसिएशन बिफा गेलेफु Thank you, sir, so much. Thank you so much, sir. Next dङ गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो जों खुंनायाव गोबां अनसुंथाइ होदों बेखौ जोङो कमिटिनि जानानै गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आजावनाय लाबाय गोजोननाय थाबाय फंबायनिसिम बिथाङा दिनैहाय बिथांमोना जाबाय ग्लबल एफसि गसाइगावनि प्लेयारफोर नैबे हालामनिफ्रायनो बर' फिसा महरै दिनै मोनसे फुटबलनि फोथाराव थरसे हाथर स्टार क्लाब बिथांमोननि बानजायनायजों गेजेरजों जे फुटबलखौ दिनैहाय नैबे ओनसोलाव जोंनि
सारनिसिम रोजा रोजा साबायखर दायो खेला हाफ टाइम जाबाय दाबो समान समानावनो दङ आरो पाब्लिकखौ नायदो इंडिया के बिना जी नहीं सकता इंडिया भूटान के बिना जी नहीं सकते उसके ऊपर फिर एक हम जो सीमा में तो हम इसी के साथ फिर एक बार शुक्रगुजार करना चाहता हूँ सो थैंक यू वेरी मच फिर मिलेगा दासिमबो रावबो गल जालायाखै समान समान जाबायलै इयो आइयो नांखायाबाथाय उल्था बारनानैबो जोनो रोङा आइयो हाबबायमोनलै इयो बे बोराया हाया गल जालायखाय रावबो थाङाखै दाबो रायजोफ्रा जोबजासे नायथारदों नै ट्राइब्रेकार जोगासिनो दङ समान समान जानायखाय दा खेलाया जोबनानै थांबाय ओमफ्राय मोननैबो समान समान ट्राइब्रेकार गेलेबाय दा ट्राइब्रेकारावहाय सिनायथि एफसिया जेनबाय आरो ग्लबेल एफसिया देरहाबाय आरो ट्राइब्रेकाराव रायजो नोंथांमोन बेनोसै दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय बावनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो थाब थाब 100K जानाय बायदि